बर' बिजोङाव इंराजि सोसननायखौ सरकारा एसे सानफिननाया मोजां। बे बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मंजिल बसुमतारिया। तामुलपुर फरायसालिमायाव IQAC एन्ड केरियार काउन्सिलिं सेलआ मेहेरगोनाङै निउ एडुकेशन पलिसि 2020 नि सायाव ओरिएन्टेशन प्रग्राम खुंफुङो। तामुलपुर फरायसालिमानि नब्लङाव खुंजानाय बे ओरिएन्टेशन प्रग्रामजोंनो लोगोसे सानसेनि हाबाफारि बायदियै तामुलपुर फरायसालिमानिफ्राय देग्लायनि HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसाफोरखौ बरायो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मंजिल बसुमतारिया निउ एडुकेशन पलिसि 2020 नि सायाव माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ मिथियो। हाबाफारियावनो बाहागो लाबावो प्राग निउजनि निउज एंकर गुवाहाटी जौसिन बिजिरसालिनि एडभोकेट आरो मटिभेशनल स्पिकार दीपक शर्मा बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि गोरायुं आरो गोथुमारि आफादनि दैदेनगिरिफ्रा। गिबि गिबियावनो आङो बे तामुलपुर कलेजनि मानगोनां गोरायुं बिथांखौ साबायखर बावग्रोयो। दिनैनि जे NEP नि सायाव जे सावरायमेल लादों बे सावरायमेलाव आंखौबो सासे फुंखा सुबुं हिसाबै हांख्रायनायनि थाखाय आरो बाहाय आं सफैनो हानानै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बियो आंनि नैथि खेब बे कलेजाव फैनाया। सेथि खेबाव आं बाहाय फैदोंमोन मोनसे इन्सपेक्शननि हाबाफारि लानानै। बे समावबो आं बुंदों जे तामुलपुर कलेजाव जे फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों बिसोर थारैनो बाख्नायनांगौ बिसोरखौहाय। मानोना बिसोरो जोबोद मोजां आरो दिनैबो आं थारैनो गोजोननाय मोनदों। मानोना दिनैबो जे हाबाफारिखौ लादों बिसेसकरि दिनैनि जे हाबाफारि बाहाय जायनाखि बावैसो फोसावनाय जे रिजाल्ट हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारनि बे फोसावनाय रिजाल्टआवहाय जायफ्रा उथ्रिसार जादों बे उथ्रिसार जानाय केन्डिडेटफोरखौहाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय फेलिसिटेसन होदों। बे थारैनो कलेजनि थाखाय बाख्नायजाथाव आरो जोङो बाख्नायनांगोन कलेजखौहाय बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आरो बेजों लोब्बा लाखिनानै जे NEP नि हाबाफारि लादों बेखौ आङो बुंगोन थारैनो बेयो मोनसे गोनांथार बिषय। मानोना बड'लेण्ड इउनिभारसिटिया फैगोन जेनाखि एकाडेमिक सेसन 2023-2024 बे 23-24 मायथाइनिफ्राय गोदानै जेनाखि गोदान सोलोंथाइ जे नीति फैदों बे नीतिखौहाय दिनैहाय जागायजेननो आखायाव लाबाय आरो इउनिभारसिटिया दानो प्रिपेयार्ड आरो दानो जे बेजों लोब्बा लाखिनानै जे हाबाफारिफोर दङ इउनिभारसिटिया बेखौ मावफुंबाय आरो थारैनो बियो फैगोन जे आगस्ट दाननिफ्राय जागायजेनगोन। बे जागायजेननाया थारैनो गाहाम जागोन होननानै आं सानो। मानोना जोङो इउनिभारसिटिनि तरफनिफ्राय वी आर अल प्रिपेयार्ड टु इमप्लिमेन्ट द सेम। गोबां फरायसाफ्रा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव गिदिर फरायसालिमाफोर थानानै जेंना जादों होननानै सम दावराव जानायखौ नुनो मोनो। थारैनो बिनि फरायसालिया मा दं? राइट। बाहाय मोनसे जिनिसखौ जों नायनांगोन। बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय थांनाय सिगांनिफ्रायनो माखासे कलेजफोर दङ जेरै तामुलपुर कलेजाबो मोनसे कलेज। बे कलेज भेन्सार कलेज हिसाबै 25सो बायदि कलेजफोर दङ। जे कलेजफ्रा सिगाङावहाय गोबाव सम बड'लेण्ड इउनिभारसिटिया बे कर्सखौ सालायबोबाय जागायजेननायनिफ्राय बेबादि जेंनाफोरखौ बारा नुनो मोनाखैमोन। नाथाय थांनाय बावैसो जेलानाखि जोंनि गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय प्रभिन्सियेलाइज 23 कलेजेस फैदों बे समाव आं नुनो मोन्दों आंनि तरफनिफ्राय जे गोबां जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गोबां जेंनानि मोगा मोगि जानांदों। आरो आंनि नुनायाव बांसिनावनो बे कलेजफ्रा दानो जोंनाव फैदों बाहाय एबाउट 60 to 70% अफ दि स्टुडेन्ट्स आर फ्रम आसामिस मिडियाम बेकग्राउन्ड। आरो बाहाय हयथ' बिसोरो बिजाबनि एसे जेंनानि मोगा मोगि जादों जायनि थाखाय रिजाल्टआवहाय बिसोरा एसे माने रिजाल्टनि बिथिङाव एसे उनसंनाय थादों। एनिवे उइथ द पासेज अफ टाइम सम बारलांनायजों लोगोसे दे आर अलस' कपिं आप उइथ दि सिटुएसन। बेनो बे बिषयाथ' जोबोद साननो गोनांबो। मानोना जोङो नायोब्ला नुनो मोनो जे जोंनि जेनाखि दानि गोदान सोलोंथाइ नीति फैदों बे सोलोंथाइ नीतियावहाय बिसेसकरि बे उन्दै थाखोफ्रावहाय गावनि बिमानि रावजों सोलोंथाइनि सायावहाय बाराद्राय गुरुत्त होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बिनि गेजेरावबो दिनैहाय जोङो नुनो मोन्दों सरकारा माखासे साबजेक्टफोरखौहाय इंलिसजोंहाय फोरोंनायनि बेबस्थाखौ लादों। आं सानो बेखौहाय सरकारा एसे सानफिननाय नायनाया मोजां नामा जाहाथे NEP नि जे मेन्डेट जोंनो जेखौनाखि बिथोन होदों बे बिथोनखौ जोङो मोजाङै फालिलांनो हायो। गिबियावनो आं दिनै तामुलपुर फरायसालिमानि IQAC आरो केरियार काउन्सिलिं सेल बिथांमोननि जि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आं साबायखर होनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला जों दिनै तामुलपुर फरायसालिमाया जे फैगौ जे 2023 आरो 24 एकाडेमिक सेसननिफ्राय जि आसाम सरकारा NEP खौ माने लागु खालामनो नागिरदों निउ माने नेशनेल इडुकेशन पलिसि बेनि सायाव मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम लादों। मानो होनना बुङोब्ला गोबां गथ'फोरा दिनै NEP नि
स्ट्राक्चारखौ बुजि मोनाखै आरो बेखौ बुजिहोनो थाखाय जों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जुल बसुमतारी सारखौ लिंना लाबोदों आरो बिथाङा गथ'फोरनि सिगाङाव जोबोद मोजाङैनो बुजायनानै होबाय फोरोंगिरिफोराबो दिनै खनसेबा 100% नङाब्लाबो 90% क्लियार जाबाय आरो फरायसाफोरा 100% नङाब्लाबो दिनै 80% क्लियार जानो हाबाय दा बेजों लोगोसे जोंहा केरियार काउन्सिलिंनि थाखाय जोङो आसामनि सासे मटिभेशनेल स्पिकार दीपक शर्मा बिथांखौ जों लिंनानै लाबोदों आरो जाय बिथाङा जिहेतु आसामाव पपुलार जे मटिभेशनेल स्पिक होनायाव आरो बेनि थाखाय जों केरियार काउन्सिलिं सेला बिथांखौ लिंना लाबोनानै केरियार काउन्सिलिंनि सोमोन्दै हाई सेकेन्डारि पास जानाय गथ' गथायफोरखौ मोजाङै बुजायना होदों आरो गथ'फोरा जोबोद माने मोजां मोनदों आरो बिथांनि बुंनायफोरखौ मोजाङै मोजां लानानै जिउ आवगायलांनो हागोन होननानै आं सानदों दा जोंनि मेन थांखिया बेनोमोन जे जोङो तामुलपुर ओनसोलाव जेसेबां हाई सेकेन्डारि उथ्रिसारनो हादों आर्ट्स साइन्स आरो कमार्स दा बे मोनथाम बिथिंनिफ्राय उथ्रिसारनो हानाय फार्स्ट डिभिजनानो होन सेकेन्ड डिभिजनानो होन थार्ड डिभिजनानो होन बिथांमोनखौ जोङो लाना फैनानै जे एनइपिनि सोमोन्दै एवारनेस खालामनाय केरियार काउन्सिलिंनि सोमोन्दै बुंनाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ इयुनाव मोजाङै फरायलांनो थाखाय जोङो कलेजनि फारसेनिफ्राय फिसा मोनसे फेलिसिटेसन बा बरायनाय सम्बर्धना हाबाफारिखौ जों लादों आरो बे दिनै जोबोद मोजाङै जाफुंसारदों होननानै आं मिजिंथियो बेनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफ्रा जोबोद मुलाम्फा जागोन देग्लायनि फोसावजानाय HS आनजादनि फिथाइया माबायदि जादों बे HS आनजादनि फिथाइया जोंनिया बेवहाय माने गाज्रि नङा जोबोद मोजाङानो जोंनियाव बेयाव जेसेबां रिजाल्टआ मोजां जानांगौमोन बेबायदि हयथ' जायाखै जायनि मोननैसो कारन दङ कारन गोबां फोरोंगिरिफ्रा बेवहाय रिटायार जाबाय रिटायार जानानै बिथांमोनखौ दिनैसिम गोदानै एपइन्टमेन्ट होफिनाखै बेनि थाखाय जेसेबां जानांगौ बिसिनि जायाखैमोनब्लाबो खिन्थु गाज्रि नङा जोबोद मोजां फार्स्ट डिभिजनबो माने मोनदों लेटारबो मोननाय फरायसाफोर फरायसुलिफोर दङ दा ओंखायनो जोङो मोजांखौ होननानै बुंनो हायो मोनसे खोथाखौ जों मिथिबाय थादों जे BTC गासै इनिशियेल स्टेजाव 10 खान माने डिग्री कलेजखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनायनि स्टेट गभर्नमेन्टआबो केबिनेटआव सिद्धान्त लादों BTC सरकाराबो लानो थाखाय राजि जादों दा बेयाव माखासे टेक्निकेल एसे उसुबिदा जादों होननानै जों खोनानो मोन्दों जाय उसुबिदानि थाखाय दिनैबो फोसावजायाखै हयथ' आं मिजिंथिनायाव जोंहा BTC सरकार आरो आसाम सरकारजों मैयानिफ्राय सावरायलायनाय जाबाय थादों BTCनि जि एग्रिमेन्टनि जि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्राफोरखौ लानानै आरो बे बेलायाव हयथ' दिनै गाबोननि गेजेराव सावरायनाया माबा मोनसे मोजां फिथाइ फैयोब्ला एसे थाबैनो बे 10 खान कलेजा लाजागोन होननानै आङो मिजिंथिदों थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET Engineering Medical Entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन